हायो बेसेबा दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजों गावनि गोरबोआव बजबना लाना जोनोम होबाय नों आंखौहाय बेसेबा मिजिं लाना जोनोम होबाय नों आंखौहाय माबा सासे जासे माबा असे असे दांनाय बिलिरनाय खांबोबाय फेदेरबोबाय नों आङो होबोबाय गियान नों हायो नोंनि अननायनि गेजेरजों बेसेबा समायाव नुबोबाय नों आंखौहाय माबोरै मावनो हानो हायो नोंनि बे दांनाय बिलिरनाय खांबोनायखौ फेदेरबाय फोलावबाय फोरोंबोबाय नों आंखौहाय खालामबाय नों आंखौ खुलुमबाय आंनि अनसुलियायै गोसोखांदों आंनि गारबोनाय बै समफोरखौ उन्दै समाव आं जेब्ला गेलेहैयो अब्ला नोङो दाबोनो न' लानायनि सम जायाखै लावथि लाना होसो होसो न'आव लाना थांनाय आं जेब्ला फरायसालियाव थाङो अब्ला ओंखाम मोनजाया नोङो बिनो होननाय बुंनाय बाथ्राफ्रा जोंखौफैयो दाबोनो आंनि गोरबोआव गोबोराखै दाबोनो हायो लामानि दुब्लि बिलाइ सा सा हाजार मानसिनि आगा सिखारफिननो हाया जानाय गाग्लिजानाय लामानि दुब्लि बिलाइ नाजायोब्लाबो गाग्लिजानाय दुब्लि बिलाइखौ बुफिननो गोरबोनि अननायजों हायो आं माबोरै बावनो हायो माबोरै बावनो हायो नोंनि बै होनाय गियानफोरखौ बुहुमाव नागिरब्ला मोननो हायो खालि डास्टबिननि दाखोर बादिल' बहा मोननो हायो नोंनि बादि अननायखौहाय गोरबोखौ सोलायहोनो हानाया नोंनावल'सो दं जिउनि एखेबाला बायदि नोंनि अननाया माबोरै मावनो हायो नोंनि अननायखौ हायो आंनि अनसुलियायै गुफुर दावसा हरा बे बुहुमाव थांनानै थाथों गोजोननाय बावहरो दिनै जों बिमाफोर नङामोनब्ला नैबे समायना बुहुम संसारखौ दिनै जोङो नुनो मोननाय नङामोन दिनै बिमाफोरा गावनि गथ'फोरखौ गावनि गोरबोआव 9 मास गावनि गोरबोआव गोबांथार दिनै खस्थ' निदानफोरनि गेजेरजोंब्लाबो गावनि उदैयाव थानाय गथ'खौ दिनै जोथोन लाबोनानै दिनै जोनोम होयो गावनि फिसाखौ जोनोम होनाय समाव गोबांथार आइखां बायखां सानायजों सैसोनानैब्लाबो गावनि फिसानि महरखौ नुनो थाखाय नायनो थाखाय गोसो जायो जेब्ला बिमाया गावनि फिसाखौ जोनोम होयो बे समाव बिमाया गावनि दुखु दाहा सानाय सुनायखौ बावगारनानै दिनै फिसाखौ अनखाङो गावनि आखाइजों दिनै बिखायाव गोबानानै लायो जेब्ला फिसाफोरा देरनानै रायज्लायनो गोरों जायो जेब्ला फिसाफोरा बिमानिफ्राय जानगार जायो अब्ला बिमाफोरा फिसाफोरखौ जोबोर गोसोखाङो दिनै फिसाफोराबो बिमाफोरखौ जोबोर गोसोखाङो मानो होनोब्ला दिनै बिमाफोरनि आखाइजों दांनाय बिलिरनाय दिनै गावनि गोरबोआव बजबनानै दिनै खांबोनानै दिनै फेदेरबोबाय बै समखौ फिसाफोराबो गावनि बिमाखौ गावनिफ्राय जानगार जानो दिनै गियो मानोना बिमानि अननाया गोथार आरो गोरबोआव अराय सम फिसाफोरनियाव थायो बिमाया दिनै गथ'फोरखौ 9 मास गावनि उदैयाव लानानै गोबांथार
गुलाय गुजाय खस्थ' समफोर फैदोंमोनब्लाबो लोमजादोंमोन साजादोंमोन बै समफोरावबो दिनै फिसाखौ एफेक्ट जानो गिनानै दिनै मुलिफोरखौ जायामोन आरो बायदि बायदि जानो लुबैदोंमोनब्लाबो फिसाखौ सानहरनानै गावनि उदैनि गोरबोनि जेनाखि फिसाखौ सानहरनानै जायामोन गावनि लुबैनाय ड्रेसफोरखौ दिनै गाननो आबिलास जायो नाथाय गावनि फिसानि इयुनखौ सानहरनानै दिनै बायामोन उन्दै समाव फिसाफोरा खिदेरो हासुदेरो नाथाय बेफोर गासैबो दायथ'फोरा खस्थ'फोरखौ दिनै बिमाफोरा सैसोनाङो बिमाफोरनियाव गोबांथार न'खरफोरनि दुखु थायो नाथाय बे दुखुफोरखौ बिमाफोरा माब्लाबाबो फिसाफोरनियाव बे दुखुखौ खोख्लैया बिमाफोरानो दिनै फिसाफोरनि गिबि फोरोंगिरि जेब्ला फिसाफोरा जोनोम जायो अब्लानिफ्रायनो बिमाफोरा गावनि फिसाफोरखौ राव रायज्लायनो फोरोङो बिमाफोरा गावनि गथ'फोरखौ गोरलै बिबारनिफ्रायनो खस्थ' खालामनानै राव रायज्लायनो फोरोङो मोजां गाज्रि दिनै बेफोरखौ सिनायहोयो गावनि बिखायाव बजबनानै गावनि फिसाखौ दिनै बजबनानै समखौ बारलांहोयो बिमाफोरा दिनै गोबांथार मावख्रुबनानैब्लाबो गाव रसा नांदोंब्लाबो फिसाफोरखौ रसा होनाङा दिनै बिमाफोरा गावसोर लेखा फरा रोङाब्लाबो दिनै फिसाफोरखौ मोजां कलेजफोराव स्कुलफोराव एडमिसन खालामदों मोनसे थांखि मिजिं लानानै मोजां सोलोंथाइ होबोनो दिनै बिमाफोरा फिसाफोरखौ हास्थायदों दुखु दाहा सानाय सुनाय गासैखौबो मोनदोंब्लाबो जोनोम होनाया दिनै बिमाफोरा गावनि फिसानि महरखौ नुनानै सैसोनानै थाबोदों डेलिभारिनि समावबो सानायजों आरो मेगनाव मोदै लाना गाबख्रावनानै सासे गथ'खौ जोनोम होयो बिमाया गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानैब्लाबो गावनि सानायखौ सानालासिनो दिनै बिमाया गावनि फिसाफोरखौ बे बुहुमाव जोनोम होयो मोनसे आसा लाखिनानै गावनि गथ'नि मिनिस्लु मिनिनायखौ नुयोब्ला बिमाफोरा गावसोरनि सानाय सुनाय दुखु दाहाखौ बावगारलाङो नय मासखौ खुगायाव मिनिस्लु मिनिनानै बारहोयो सासे बिमाया नाथाय दिनै बे गथ'आनो अहंखार अख्रा खालामनानै बिमानि मेगनाव मोदै बोहैहोयो हेपि फादार्स डे लोगोफोर हामबायसै